चिरां समस्थियाव दिनै जोङो केम्पिंआव फैदोंमोन आरो जोबोद मोजां भुटियापारा ओनसोलाव सानथालिफोर, बर'फोर बयबो ओंखारदों। आरो 13 चिरां समस्थिया जोंनि मोनसे सेफ सिट आरो बेवहाय सायखं बसुमतारी बिथाङा 10निफ्राय 12 रोजा बांसिन भट मोननानै देरहागोन, बेयो रोखा। बिसायख'थिनि फोसावदिं साना सानब्रैसोल'सै, गासै जायगायाव गिदिंनानै नोंथाङा माबायदि मोनदों? 40 समस्थियावनो आं बेरायदों आरो बेवहाय जानुवारि मासनिफ्रायनो खामानि मावदोंमोन। मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा 7000निख्रुइ बांसिन फेमिलि दङ आरो 7000 फेमिलि थानाय माने 21,000 भट। गतिके 40था समस्थियाव गोबां भट लानानै जोङो देरहागोन आरो गोबां मासि लानानै सरकार दागोन। हाग्रामा महिलारिया मैया बुंदोंदि 3 अक्ट'बराव बिथाङा समायखिरा लागोन। बिथांनिसिम आंनि हामलायनायखौ बावदों आरो बे खालि समायखिराखौ लानो मोनाबा जाहाथे दुखु मोननानै गाबना थाया, आं बेखौबो खावलायदों। बिथांनि बुंनायनि ओंथिया मा दं होनना सानो नोंथाङा? ओरैनो बुङो बिथाङा आरो एबारथ' बिदाय लासिगोन नालाय, बायदिसिना बुंनानै गावनि मेम्बारफोरखौ जोंनि पार्टियाव फैबाय थानायखाय गावनि मानसिफोरखौ हमथानो सानदों बिथाङा। थांनाय 5 बोसोराव सरकारा बायगोन, सरकारा बायगोन, दिनै बायगोन, गाबोन बायगोन होननानै 5 बोसोर थांबाय, सरकारा बायाखिसै। दा जोंनि सरकारानो जाफिनगोन। दा बेखौ नुनानै बिथांनि हानजानि मानसिफ्रा लोब लोब जोंनि हानजायाव हाबदों। बेखौ हमथाथ'नो थाखाय बिथाङा बुंदों, बेनि बादै जेबो नङा।